आइदे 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 नै खोमा थुफ्लुंनाय नाय होमबा राजा राजा आइदे आब'खौ खोमा थुफ्लेबाय नै आबै नायफैनाय मादैखौ आयै आयै हनै बेलाय नोंनाव दं जिया गाहायाव आयै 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 थुब्रे थुब्रा गथ' आं नायनो हाला देलायनायनि थाखाय साया सुवा आयै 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 मोननै मोनथाम नै फिफा फिसाजोखौ थुब्रेजोब्बाय नै आब'आ रुफुनाया खोमायाव आयै हाया हाया बोनो हाला आयै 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 ओमफ्राय नायगार नायगार बिदि हायो नोङो आजादिबाव हनै थुफ्लुंजाग्राया आयै होलाय होलाय अनखां साया सुवा बोब्रेजोब्बाय आयै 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 खादो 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 हालां नायनो हाला आङो थुब्रे थुब्रा थुग्राया मालाय बोरै थुनो हाखो साया सुवालाय नै नै रायजोफोर जारौआ मोननै मोनथाम खेरा गाननो थाखायनो थुब्रे थुब्रा खोमाखौ थुफ्लुंजोबनानै लाबाय नै खोमा थुफ्लुंदों जोंना जारौआ सनायानो जरासेयानो गैया मिसा मिसि मोननै मोनथाम खोमा थुफ्लुंजादों बावहाय थुफ्लुंग्रायाबो नुवाखै नै गालबुबो गावनाबो मोननैबाव मोनथामबावनो देनां फिसाय फिसायजों सना होनो हाया होननानै थोनहरफिनजाबासो आंहा नांगौबा मोनसेयावनो गिदिर गानगोन आं नाङा आंनो मोननै मोनथाम खोमाया आंना फुलखुरि गाननाय नालाय जिनोसै बाजै जोंहानि बाजै गुमैनि बिब' मोनथामखा मोनथाम गोखै जाबावनो नोङो टमेट' जाबावनो आइया थिंख्लां जाग्रोनांगौमोननो ओंखाम उखैबाय ओंखामबो मोनजायाखै दाबो दाउ एवगासिनो दङ दाउला खासि सबाय जहल आरो दाउ फेन्दा मैगं एवनाय आरो बिन भाजा ओमफ्राय दाउ औ थुदो बावनो थुदो आयौ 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 आइदे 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 आं नायला आं नायला आं नायला आइदै फाग्लिया थुब्रेबाय आयै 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 आंखौ सोबानो नागिरबावबाय साजोब्बाय आंहासो बाबायलां जिखुनु देलायनायनि थाखायनो ओइ थिं थिं दोनबाय आं हाला नायनो आं नायनो हाला आङो आयै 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 आंनि फिसाखौलाय मानो बिदि थुब्रेजोबखो फाग्लि आयै जिखौनो हालालां दिनै सयथि साया सुवा आं बाबायलै जिया नैनि नै आंनि दख'नाजों नुवाखै मा जाखो दिनै गाबनो ओंखारखोना ओंखारदा हिन्जाव रोजा लानानै बै बिजि खिबुजों थुखोहर थिं थिं बिदि दोननो हाबाय गिलु फालु सिरि नोङो सिरि थानोबा था मेसेब मेसेबसो खेबगासिनो आङो नुवाखै बिजि खिबुजों ओरैहाय साजोबनाय मोनदों आं
आंहासो रायलायनायनि दाय खादेबाय नामा आदा खानायखौ खाफाजोबगोन बियो बख'नो हाया मानो हायानो मुलै खानायखौ खाफाजोब्बाय माला खाफाखो हनै फाग्लि मा होनबाय थायो बेनो गरम खानायखौ खाफानानै बे बोरै बख'गोन होनलाय नों आइ माला खाफाखो दे बुंदो बख'जोबफिननानै माला खाफागोननो मेगन थाइनै गोजोंखौनो थगायो मानसिसोलाय आं दा बैग्रि गोथाव जाफैगोन नायगार जाफैयाव लुगैखाया जों बिदिखौ ना जायो खोमाखौ हासिबावदो एसे साखाया बेनाव हाइस नोंथांमोनहाबो बिदि देलायगोन नामा बिदि दा देलायथार मोनथाम मोनब्रै गिलु फालु गोलोमफ्रुजोबगुलायबाय हनै दाबो गोलोमफ्रुजोबदों माबा नङा आं संग्रायाबो गोलोमफ्रुजोबदोंनो नै नङा आं गिजाखै बिसिया माबादों साया सुवा नै गिलु फालु खेमसियानो देमलायलायबाय माबा सरि खेमसिलायनो बिजियानो देमलायलायबाय आयौ गिलु फालु देलायनायनि थाखायनो बिजि देमलायलायनाय थुफ्लंनानै गानबाय आरो आजांनो मिनिनानै थैगोनहाय गिलु फालु बिजि देमलायलायनाय नुदों नायनाय बिजिया बेसेबांबा गिदिर देमलायलायबावदों बेनो गिलु फालु आं देलाया आरो नांगौबा खोमाखौबो फारनैबो थुफ्लंबावोसो आं नोंनो बिदि देलाया मोनथाम दस्रा देलायगोन आङो थेवब्लाबो बिदि मोनथाम मोनब्रै देलाया आङो नोंथांमोनहाबो दा देलाय बिदि मोनथाम मोनब्रै नांगौबा मोनसेयावनो गिदिर गान हागौमानि गिदिर गान देलायखाया बाबा जों देलायाना थाथों बे आब'आ देलायथों जों देलायखाया आं थुजाया आं बेसेबांबा गिदिर गानगोन मोनसेयावनो नांगौबा बिदिबा नोंथाङा लोगोफोर दिनैनि खोमा थुफ्लंनाय ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन दे बाय